हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय दिनै आं मोनसे इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै आर्म फर्सेस स्पेशल पावार्स एक्ट 1958 जायखौ जों सुंद'यै AFSPA AFSPA होननानै मिथियो बेखौ आसामनि मोनब्रै जिल्लायाव 6 दाननि थाखाय बारायनानै होबावनाय जाबाय दा बै AFSPAया मा दा जों बिनि सायाव एसे सावरायलायगोन आरो बबे जिल्लायाव आसामनि बबे जिल्लायाव 6 दाननि थाखाय फिन आरोबाव बेखौ एक्सटेन्ड खालामनानै होनाय जादों बा बारायनानै होनाय जादों जों बेफोर जिल्लाफोरखौ मिन्थिगोन दा बिनि सिगांनो जोङो बे AFSPAया मा जों बिनि सायाव एसे मिथिग्रोना लाग्रोनि फै AFSPAखौ गिबि खेबनि थाखाय ब्रिटिश गभर्नमेन्टआ क्वाइट इन्डिया मुभमेन्ट सोलिनाय समाव भारताव बाहायजेनदोंमोन जेब्ला 1942 इं मायथाइयाव महात्मा गान्धीनि दैदेननायाव भारत हादराव क्वाइट इन्डिया मुभमेन्ट जे सोमावसारनाय जादोंमोन भारत नागार सोमावसारनाय इंराजफोरनि हेंथायै सोमावसारनायखौ दबथायनो थाखाय हेंथा खालामनानै ब्रिटिश गभर्नमेन्टआ बै रुलखौ बाहायग्रोजेनदोंमोन बिनि उनाव आसाम पार्टिशन जानाय समाव गोबां जोंनि आसामाव हिन्दु मुस्लिम दाङाबाजि सोमजिदोंमोन बायदिसिना हिंसायारि थासारि सोमजिदोंमोन बै हिंसायारि थासारिफोरखौ दबथायनो थाखाय बायदिसिना दाङाबाजिखौ दबथायनो थाखाय AFSPAखौ बाहायफैजेनदोंमन बिनि उनाव 1958 मायथाइयाव बे आयेनखौनो दा आर्म फर्सेस आसाम एन्ड मणिपुर स्पेशल पावार एक्ट 1958 मुङै बानायनानै नर्थ इस्टआव बेखौ बाहायफैजेनदोंमोन बेनि उनाव गभर्नमेन्टआ बै एक्टखौ 1990 मायथाइनि उननिफ्राय हादोरनि गुबुन रायजोआव गुबुन एरियायावबो बै आयेनखौ बाहायनाय जादोंमोन जेरै जम्मु एन्ड काश्मीराव बाहायदोंमोन आरो जाखिनिखौ जों गोजौआव मिन्थिबोना मोनबाय दा बेफोरो जास्ट बे AFSPAनि खायसे सिनायथिल'सो बायदिसिना समाव बेबायदि मुङै बे AFSPA एक्टखौ बाहायदोंमोन बै समाव ओमफ्राय दा बे AFSPAखौ माबे समाव माबादिहाय बाहायो दा जों बेखौ एसे मिन्थिना लानि दा जोङो जुदि नायनो थाङोब्ला स्टेटनि गभर्नर बा इउनियन टेरिटरिनि जा एडमिनिस्ट्रेटर बे एडमिनिस्ट्रेटरा गावनि स्टेटनि बा इउनियन टेरिटरिनि जायखिजाया डिस्ट्रिक्टखौ बा जायखिजाया एरियाखौ बै एरियानि सिचुवेसनफोरखौ लानानै डिस्टार्ब एरिया बा असान्ति एरिया बा सान्ति गैयै मोनसे एरिया होननानै फोसावनो हायो फोसावखांनानै दा गेजेट अफ इन्डिया होननायाव मोनसे अफिसियेल नटिफाइ खालामनाय लोगो लोगोनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बै एरियायाव आर्म फर्सखौ डिप्लय खालामनो थाखाय डाइरेक्ट मोन्थाइखौ मोनो दा डिस्टार्ब एरिया होनोब्ला असान्ति एरिया होनोब्ला माबायदिखौ लानानै बै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौ डिस्टार्ब एरिया बा असान्ति एरिया होननानै बेयाव AFSPAखौ बाहायनाय जायो दा बेखौ जुदि नायनो थाङोब्ला जेब्ला सुबुंनि गेजेराव एबा समाजनि गेजेराव बायदिसिना असान्ति थासारि सोमजियोबा जेरै नांज्लाय खमज्लाय बायदिसिना दाङाबाजि सोमजियो बा धोरोमारि राव हारिमुखौ लानानै बा हारिसानि गेजेराव बा बायदिसिना ग्रुप्सफोरनि गेजेराव बायदिसिना समाव जुदि गाज्रि थासारि जेब्ला सोमजियो बै थासारिफोरखौ नायनानै बै एरियाखौ बा बै जिल्लाखौ डिस्टार्ब एरिया बा असान्ति एरिया होननानै बेखौ स्टेटआ फोसावनाय जायो आरो बे फोसावनाय लेखा बेवहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ आर्म फर्सेसफोरखौ डिप्लय खालामनाय जायो आरो दा बेखौ डिस्टार्ब एरिया होननानै गनायनाय जायो आरो दा बै AFSPA एक्टखौ जा एरियायावनो बाहाया मानो बै एरियायाव माबायदिहाय बिसोर खामानि मावो होननानै जुदि जों नायनो थाङोब्ला जा जिल्लायावनो जा एरियायावनो जा बे AFSPA एक्टखौ बाहायगोन बै एरियायाव जुदि बे आर्म फर्सेसफोरा सोरनिबा न'खराव सन्देह जायोब्ला बै न'खराव थांनानै उइदाउट वारेन्ट डाइरेक्टयै न'आव थांनानै हाबनानै बै न'खराव सिग्रोमनो हायो बा तालास खालामनो हायो तालासि सलायनो हायो आरो जुदि सोरबाफोर सुबुङा समाजनि गेजेराव बा ओनसोलाव जुदि गुबुंले थासारि खालामनो नागिरो बायदिसिना आयेन बेरेखा खामानि मावनो नागिरो अब्ला बै सुबुंखौ डाइरेक्टयै गावथारनो बा बिखौ डाइरेक्टयै एरेस्ट खालामनो हानाय हमनो हानाय बिसोरहा मोन्थाय दङ आरो बिनि सायाव जों पाब्लिकआ रावबो बेफोरबायदि डाइरेक्टयै केस होनो हानाय रावहाबो मोन्थाय गैया दा जुदि जों बेखौ नायोब्ला लागाम गैयै गरायफोरबायदि मोनसे पावार आर्म फर्सेसफोरनो बैबायदि एक्टआव होनाय जादों आरो दा जुदि बेखौ नायोब्ला जों आनलिमिटेड पावार होननानैबो बुंजानाय दङ आरो खायसे लिमिटेसनफोरा बे AFSPAयावबो दङ आरो दा जुदि हमना ला सोरबा सासे सासपेक्टखौ जुदि आर्म फर्सआ गावथारनो नागिरोब्ला बेखौ डाइरेक्टयै बियो गावनो हाया गावनायनि सिगांनो बै गावजाग्रा सुबुंखौ फार्स्टआवनो वार्निं होग्रोनो नांगोन बै वार्निंखौ जेब्ला मानिया अब्लानिया बे आर्म फर्सआ बै सुबुंनि सायाव अपेन फायार खालामनो हानाय बिसोरहा बै आयेननि दारै बै एक्टनि दारै बिसोरहा मोन्थाय मोननाय दङ आरो हमना ला सोरबा सुबुंखौ जुदि बिथांमोना जुदि हमोब्ला बै सुबुंखौ 24 घन्टानि गेजेरावनो लकेल पुलिस स्टेशन बे पुलिस स्टेशनाव 24 घन्टानि गेजेराव लकेल पुलिसफोरनो हेन्डअभार खालामहैनांगोन बा गथायहैनो नांगोन आरो लोगोसेनो बे आर्म फर्सेसआ डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनजों गोरोबनानै लोगो जाफानानैसो खामानि मावनो नांगोन
बिसोरो मोनसे इन्डिपेन्डेन्ट बडि बायदि खामानि मावनो मोननाय नङा दा बेखिनिया मोनसे लिमिटेसन बे AFSPAयाव दङ आरो दा बै AFSPA एक्ट 1958 नि सायाव जों गोजौआव जा सावरायबोबाय बे सावरायबोनायाव एसे एनैबाबो जोङो मोनथिनानै मोनबाय बे AFSPA एक्टआ मा AFSPA एक्टआव माबायदि पावार्सफोर थायो लोगोसेनो माबायदिहाय बिसोर खामानि मावो दा मोनसे निउस ओंखारनानै फैदों जोंनि आसामनि गंब्रै डिस्ट्रिक्टआव बे AFSPA एक्टखौ 6 मान्थनि थाखाय एक्सटेन्ड खालामनाय जाबाय बा बारायनानै होबावनाय जाबाय दा बै बारायनानै होबावनाया आसाम पुलिसनि हेडक्वार्टारनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिसिम बे मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ लानानै मोनसे रिपर्ट दैथायहरदोंमोन आरो बै रिपर्ट दैथायहरनायखौ बिथा खालामनानैनो बैखिनि एरियाखौ मोनसे डिस्टार्ब एरिया बा असान्ति एरिया होननानै बै डिस्ट्रिक्ट खिनियाव बै एरिया खिनियाव बे AFSPA एक्टखौ 6 मान्थनि थाखाय एक्सटेन्ड खालामनांगौ होननानै बिथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसिम बिखौ आर'ज खालामबाय आरो बिखौ फैगौ 1 एप्रिलनिफ्राय बे AFSPA एक्टआ बै मोनब्रै डिस्ट्रिक्टआव 6 मान्थनि थाखाय 6 दाननि थाखाय बे एक्सटेन्ड जासिगोन आरो दा बै गंब्रै डिस्ट्रिक्टफोरानो जाहैबाय तिनिसुकिया डिब्रुगड़ चराइदेव आरो शिबसागर दा बेवहाय बे गोजौआव मख'बोनाय जाखिनि नियमफोर दङ दा बैफोर नियमनि गेजेरजों बे AFSPA एक्टखौ बाहायनानै बेवहाय आर्म फर्सेसआ बै गंब्रै जिल्लायाव खामानिखौ मावगोन दा जियानो जादोंला नोंथांमोननि गेजेराव आङो बै AFSPA एक्ट 1958 नि सायाव एसे सुंद'यैब्लाबो खायसे इनफरमेसननि भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर जासिहरो लोगोसे नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला बा माबा मोनसे मोनथिनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम जाहाथे गुबुनाबो मोनथिनो हायो लोगोसे कमेन्ट खालाम नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो लोगोसेनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो गोजोन्थों